खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 आगस्ट सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा सोरजोंबा नांलायलायनाय जानो हागौ, सुथुर जालायना थागोन। बृष राशि, गावनि थांखिखौ होसोनायाव आन्दायनांनो हागौ, दुखु गोनां सान जागोन। मिथुन राशि, गोसोआव गोथार साननाय हनाय सोमजिगोन, साना गाहामैनो बारलांगोन। कर्क राशि, नोंथाङा गावनि लोगोजोंनो फानदायजानो हागौ, गाज्रि सान जागोन। सिंह राशि, नखराव जानाय जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन, नखराव सुखु गोजोन फैगोन। कन्या राशि, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, सोमोन्दो नागारलायनाय जागोन। तुला राशि, गोजान जायगायाव दावबायहैनो मोनगोन, रंजा खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि, नोंथाङा हरखाब गावनि लोगोखौ लोगो मोननो हागौ, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। धनु राशि, मावनो लानाय खामानिया गुलुं गुजुं सोमजिगोन, खामानिया जाफुंनाय नङा। मकर राशि, नोंथांनि जाफुंसारनायखौ नुना गावनि आंगोआनो हिन जागोन, गोसोखौ दुखु मोनगोन। कुम्भ राशि, बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। मीन राशि, नोंथाङा जिउआव दावगालांनो हागोन, जिउआव सान्थि फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।